मरिगाव जिल्लानि लाहरिघाट जुलिकियाबुरि गंसे बर' गामियाव दंफैयो आरो बे बर' गामिनि बर' न'खरावनो जों दिनै बाथौ बिबुंसारनि मागो दमासिनि माखासे फोरबोखौ जों मरिगाव जिल्लायाव मा थासारियाव दङ बेनि गासै बाथ्राखौ जों मिथिनो होननानै फैनाय जादों। गिबियावनो जों बाहागो लादों बे जुलिकियाबुरि गामिनिनो सासे मख'जाथाव बर' बिजोंजों फरायनानै APSC मोननाय 2013आवहाय बिथाङा जोंजों दङ। खुलुमबाय। औ सार नोंथांनि आबुं मुंखौ खोन्थागोन नामा? आं सुजु कुमार बाग्लारि। औ आं 2013 मायथाइयाव APSC आनजादखौ उथ्रिदों। 2013 मायथाइयाव आं सुपारिनटेन्डेन्ट अफ इन्सपेक्टर अफ एक्साइज हिसाबै आं सिलेक्ट जादोंमोन। बेनिफ्राय 2014 आरो 15 मायथाइयाव फिन आं आरो APSC एग्जामखौ उथ्रिदों, रिटेनखौ भाइभा होदों, नाथाय आं फाइनेल सिलेक्सन मोनाखै। एगेन 2017आव आङो सुपारिनटेन्डेन्ट अफ टेक्स हिसाबै सिलेक्ट जादों APSC। आच्चा थेंक इउ। लोगोसे जोंनि हाबाफारियाव जों मोननो हादों दिनैनि हाबाफारियाव मानगोनां जुलिकियाबुरि गेजेर फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि काशिराम बाग्लारि सार बिथांखौ लानानै सानबाय बरायबाय सार नोंथांखौ। खुलुमबाय। गिबियावनो बे मागो दमासिनि बे बाथौ बिबुंसारनिसिम माने साबायखर बावबाय। आंनि मुङा जाबाय काशिराम बाग्लारि, मरिगाव जिल्ला लाहरिघाट बियाबनि जुलिकियाबुरि गामि न'आ। आच्चा सार, दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे जोबोद मोजां खौरां जों होननांगोन, जेराव नोंथांमोननि बे साधारन बर' गामियावहाय सासे बर' बिजोंजों फरायनाय APSC बिथाङा बे गामिनिनो होननानै जों मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव बिथाङा जोंनि बे दिनैनि दान्दिसे बाथौ बिबुंसारनि मोगा मोगि हाबाफारियाव बिथाङा दङ। बिथांखौ जों मोननानै गोजोननाय मोन्दों। लोगोसे बे गामिनि साधारन गामियावहाय बर' न'खराव बर' बिजोंजों फरायनानै APSC मोननो हादों, नङा होमबा? नोंथाङा मा बुंनो नागिरदों? बिथां अनसुमा सुजु बाग्लारि आंनिनो बिय'दै आरो आंनि फरायसाबो। आं बेखौ फरायसा समनिफ्रायनो सासे एकदम पान्चुवेलिटि, माने गोसो होनानै फरायनाय गथ', बिराद अमायिक माने गौरब होननाया बिहा गैयामोन। बिथांनि एसे न'खरनि हालोदा एसे बोरैबामोन, अब्लाबो बियो माने बिराद गोसो होनानै फरायनानै इक'नमिक्सआव मास्टार डिग्रि पास खालामनानै गिबियावनो ACS होनानै 2013 मायथाइयाव सिलेकसन जादों आरो बिथाङा बर' बिजोंनि जानानै माने उथ्रिनायाव जों माने गोग्गादो आरो बिथाङानो मरिगाव जिल्लायाव बर' मिडियामनिफ्राय गिबि ACS मोननाय बर' बिजोंनि फरायसा आरो। सारियाव मोननैसो बाथ्रा मिथिनो लुबैबाय। दानिसो नोंथांमोननि एबा नोंथांनिनो फोरोंगिरि, जायखौ जों मिथिनो मोननाय जादों नोंथांनि फोरोंगिरि होननानै, आरो नोंथांनि फोरोंगिरिया नोंथांनि माखासे बाथ्राखौ बुंदों जे नोंथाङा बर' बिजोङाव फरायनानै दायो APSC जानो हादों। गोबाङानो बुङो बर' बिजोङाव फरायोब्ला मोजां मानसि जानो हाया, गिदिर मानसि जानो हाया। नोंथाङा मा बुंनो नागिरदों? बिथाङा आंनिनो आदै आरो आंनि फोरोंगिरिबो गेजेर फरायसालियाव। बिथाङा जोंखौ इंराजि आरो साइन्स फोरोंगिरिमोन जोंनि। फोरोंगिरि आरो आदैबाबो जोंनि सानैनि रिलेसना फ्रेन्ड बायदिबो। जों न'आव माखासे स्कुलनि समयसा, हारिनि समयसा, बेफोरबायदिखौ आं बि स्टुडेन्ट समनिफ्रायनो जों रायलायोमोन। जायखिजाया बर' बिजोंजों फरायनानै APSC मोननाय बा मोनै बा UPSC मोननाय बेबायदि माखासे डिबेट फैयो गेजेर गेजेर। आं बुंनो नागिरो जे बिजोङा जेबो असुबिदा नङा। बिजोङा जि बिजोङावनो फराया माथो, फरायनाय कनसेप्टआ जुदि क्लियार जायोब्ला, साबजेक्टखौ मोजां अध्ययन खालामोब्ला, जायखिजाया बिजोङाव फरायनानैनो APSC नङा UPSCबो मोननो हायो। आरो बेबायदि गोबां प्रमान दङ। APSCल' नङा, दिनै बर' बिजोंजों फरायनानै UPSC मोननायबो गोबां बेबायदि बिजाथि जोंनि गेजेराव दं, बर'नि गेजेराव। आरो आंनि बेलायाव आं जेब्लाबो असुबिदा मोनाखैमोन। बर' बिजोङाव फरायनानै इभेन आं सानो गुबुन बिजों, जेनेबा इंराजि बिजोंखौ बेसिकेलि बुंनो नागिरो। इंराजि बिजों फरायनाय स्टुडेन्ट आरो गावनि भार्नाकुलार मिडियाम माने गावनि बिमा रावजों फरायनाय स्टुडेन्टनि गेजेराव माखासे
फारागखौ आं उनावहाय गावनो मोनदांदों माखासे कनसेप्टखौ गावनि बिमा रावजों फरायोब्ला बांसिन क्लियार जायो जायखौ इंराजि बिजोङाव फरायोब्ला गथ'आ बेखौ खालि मुखस्थ'ल' लायो बुजिया बियो कनसेप्टखौ बे मा बुंनाय जादों जायखिजाया मोनसे थियरि फरायोब्ला बा ल' फरायोब्ला बेखौ जास्ट मुखस्थ'ल' लायो गथ'आ खिन्थु बेखौ गोसोआव लानो हायाबा बुजिया गावनि बिमा रावजों फरायोब्ला आं सानो बेखौ बांसिन बुजियो नोंथांनि फोरोंगिरि बिथाङा नोंथांनि माखासे पांचुलिटिनि खोथा बुंदों जे नोंथाङा APSC जानायनि सिगाङावहाय बेबायदि खोथा सानदोंमोन जे आं सासे मोजां APSC अफिसार जानो बेबायदि APSC अफिसार जागोन बेबायदि माबा मोनसे फरायसा समाव बेबायदि साननाय थांखिफोर लानानै फैदोंमोन नामा आंनि न'खरनि रांखान्थि हालोदा गाज्रिमोन आरो आंखौ दिनैनि बे अबस्थायाव फैनायनि आंखौ एनकारेज होनाय बा आंनि बायदिसिना खस्थ'नि समाव आंखौ हेफाजाब होनाय राङारि हेफाजाब मेन्टेल सापर्ट गासैखौबो आंनि आदैयानो बिथां आंखौ सापर्ट खालामदों आरो आं जेब्ला कलेज फरायोमोन आरो मेट्रिकआव आंनि रिजाल्टआ अबा समाव आरो दिनैनि कम्पेरिजनाव नङा अबा समावहा आं सेन्टार टपारमोन लावरिघाट हायार सेकेन्डारि अबा समनि मेट्रिक आनजादाव बेबायदि हिसाबै गोबां एक्सपेक्टेसन आंनिफ्राय बिथांमोना खालामदोंमोन आरो बिखेखखे आंनि आदैया आंखौ सानफ्रोमबो बुंदोंमोन जे जोंनि गेजेराव बेबायदि मोजां अफिसार्स गैया डक्टर गैया इन्जिनियार गैया UPSC माने IAS गैया ACS गैया बेखायनो बिथाङा आंखौ गिबियाव ट्राइ खालामदोंमोन डक्टरनि थाखाय आं बुंदोंमोन आं इन्जिनियाराव बांसिन गोसो दङ बेखायनो साइन्सआव आं लादोंमोन उनावहाय साइन्सआव आं एसे असुबिदा मोननानै हायार सेकेन्डारियावनो सेकेन्ड इयाराव आं आर्ट्सआव फैदों आरो आर्ट्सआव फैनायनि उनावहाय गला मोनसेल' जाहैबाय जिहेतु आं डक्टरबो थांनो हाला इन्जिनियारबो थांनो हाला बेखायनो जोंना आदै आरो आंनि गला मोनसेयानो जाहैबाय जे सिभिल सार्भिस आरो सिभिल सार्भिस होनोब्ला UPSC बा UPSCया जायाब्ला APSC आरो UPSCनि थाखाय जों ट्राइ खालामदोंमोन जों होननांगोन आदै जों सानैनि कनसेन्सासआव जों सानैयानो डिसिसन लादोंमोन जे UPSCनि थाखाय ट्राइ खालामनोसै आंनि मास्टार डिग्रिनि उनाव आं JRF मोनदों इक'नमिक्सआव आरो स्लेट मोनदों आरो उनावहाय आङो कलेजावबो सिलेक्ट जादों एस ए एसिस्टेन्ट प्रफेसर खिन्थु जिहेतु आंना टारगेटआ सिभिल सार्भिसमोन बेखायनो आं सिभिल सार्भिसाव बांसिन गोसो होबाय आरो दिल्लीनि निर्बाना IAS एकाडेमियाव आं साननैसोनि थाखाय कचिं लादोंमोन जिहेतु रांखावरिनिसो बाथ्रा फैबायमोन आं मेनेज खालामनो हायाखैमोन थ' आं माने 2.5 months माने 2 months आरो खावसे आं कचिंआव दंमोन आरो उनावहाय UPSCखौ आं ट्राइ खालामनाय बोसोरावनो APSCया आं APSCखौ मोनदों आरो APSC मोननायनि उनाव साख्रिनि बायदिसिना समस्या फैबाय आरो आं APSCनि रिजाल्टखौ सेटिसफाइ नङामोन आं एगेन होफिननो ट्राइ खालामबाय बेबायदि आं UPSCखौ होनाय जायासै खनसेल' होनाय जाबाय नेक्स्ट टाइम आरो आं ट्राइ खालामनो हायासै दायो APSCयावनो बिजोंनि बेलायाव आं मोनसे बाथ्रा गोसोखांदों आसामिस थुनलाइगिरि अम्बिकागिरि राय चौधुरी बिथांनि मोनसे बाथ्रा दं बिथाङा बुंदोंमोन जे जाय गावनि हायाव आबाद मावो बेखौसो आबादारि बुङो जाय मालायनि हायाव आबाद मावो बेखौ आबादारि बुङा बेखौ आधियारि होननानै बुङो बेखायनो बिजोङा जोंनि थाखाय जोबोर गोनां मानोना जोंनि बिजोङाव फरायबासो जों सासे गुबै आबादारि जानो हागोन मालायनि बिजोङाव फरायोब्ला जों आधियारियानो जाना थानांगोन दं
नोंथांनिसिम फैबाय थादों आं सासे खालामनोसै आच्चा सार नोंथांनि फरायसा सुजुमा बाग्लारि बिथाङा 2013आव APSC उथ्रिसारनानै आथिखालाव गलाघाटनि सुपारिनटेन्डेन्ट अफ टेक्सआव बिथाङा खामानि मावबाय थादों नोंथाङा सासे फोरोंगिरि हिसाबै बिथाङाबो नोंथांनि फरायसा हिसाबै माबायदि फरायसाया देरहासारनायनि थाखाय मोजां फरायसा हिसाबै फरायनो गोनां थायो बेहाय बिगोमानि माबायदि बिहोमा थायो बा परिबेसफ्रा माबायदि जानाया साबसिन होननानै नोंथाङा बे सुजुमा बाग्लारिनि उदाहरन हिसाबै मा बुंनो नागिरदों माने नखर परिबेसा अबयसे 1% ल' होननानै आं सानो 99%आनो जाबाय बिजाथि जेरै फरायसाफोरा नाजानांगोन आरो दा सुजु बाग्लारिया बेबायदिनो बिहा नखर परिबेसा माने 1% ल' माने सापर्टमोन आरो खिन्थु बाखि नाजानाया बि गाव सासे मोजां फरायसाखा आरो बिहा लुबैनाय दंमोन थारमाने माने बेनो आरो फरायसाफोरा जुदि लुबैनाया थायोबा बे माने जाफुंसारनो हायो आरो गतिके आं सानो जे सुजु बाग्लारिया बि सासे मोजां फरायसाखा आरो बि माने नाजानायखौ जेब्लाबो माबा खालामाखैमोन बियो माने जोबोद नाजानायनि गेजेरजों दिनैनि बेसिम मोनफैदो गतिके बे सुजु बाग्लारि बादि जुदि जों उन फरायसाफोरा जुदि नाजायोबा जाफुङैनि जेबो बाथ्रा गैया बिथाङाथ' बुंदोनो आरो नंमारगौबो जे बिजोङा हेंथा नङा बि गाव लुबैयोबा जिखिमिखि बिजोंनिफ्रायनो गावखौ दाफुंनो हानाय माने दाफुंनो हायो आरो बिनिनो दिन्थि हिसाबै सुजु बाग्लारिया आरो आं बेखौनो बुंगोन साबायखर फैबाय नोंथांखौ मोनसे सोंनो सानबाय जिहेतु नोंथाङा नोंथांनि नखरनि माखासे बाथ्राखौ जों मिथिनाय जादों अब्लाबो नोंथांनि खुगानिफ्राय जों मिथिनो सानबाय आथिखालाव नोंथाङा सासे नखरनि हालोदा मोजां नङा होननानै नोंथाङा गावबो बुंदों आरो नोंथांनि फोरोंगिरि बिथाङाबो बुंबाय अब्लाबो जोङो नोंथांनि खुगानिफ्राय माखासे बाथ्राखौ आरो मिथिबावनो लुबैदों बाथ्रा बेनो नोंथाङा नखरनि हालोदा नांगौ रोखोमनि बा रुजु जखानि नङामोन नङा होमबा अब्लाबो आथिखालाव नोंथाङा सासे APSC गलाघाटनि सुपारिनटेन्डेन्ट अफ टेक्सआवहाय खामानि मावबाय थादों नोंथाङा नोंथांनि नखरनि बागै मा फोरमायनो नागिरदों नखरनि हालोदनि सायाव बर्थमान नोंथाङा मा अबस्थायाव दं नखरा माबायदि अबस्थायाव दं नखराव सोर सोर दं बेनि सायाव नखराव आंनि आइ दं आब' सानै हाबा जाबाय सासे न'आव दं आरो आदा सासे दं ओमफ्राय भतिजि सासे आरो आंनि दायो बिसि आं हाबा जाबाय जिहेतु आरो आंनि फिसाजो सासे दायो जों मोजाङानो नोंथाङा जिहेतु कचिं सेन्टार बेबायदि नोंथाङा बहा लायामोन दा आं 2013 मायथाइयावहाय जेब्ला APSC मोनबाय बिनि उननिफ्रायनो गुबुन गुबुन संगठन बिखेखै आं कलियाबराव दंमोन बिनिफ्राय आं आरो नगावआव फैबाय मार्घेरिटायाव दंमोन आङो साननैसो दायो गलाघाटआव गुबुन बेबायदि अर्गानाइजेसनजों आङो लोब्बा दंमोन बिसेस करि स्टुडेन्ट अर्गानाइजेसनजों आरो स्टुडेन्ट अर्गानाइजेसननि नाजानायाव माखासे जों फ्रि वर्कशप खालामदोंमोन सानथामनि हाबाफारि सानब्रैनि हाबाफारि आरो बेयाव आं मैखोमै बाहागो लादोंमोन जिहेतु आं बुजि मोनदोंमोन गावनि बेलानिफ्रायनो जे कम्पिटिटिभ एग्जाम लिरनायनि बेलायाव माखासे हेंथा फैयो बिजाबनि हेंथा फैयो सिलेबास फार्स्ट सिलेबास माने जोबोर गुवार सिलेबास बेखायनो सोरनिबा एसे सहाय मोनोब्ला बेबायदि एग्जामखौ पास खालामनाया इजि जायो आरो बे गोनांथिखौ आं फिल खालामनानैनो जाहाथे आंनि उननि जोलै बा आं बायदि माने सोरबा इकनमिकेलि उइक फोराबो बेबायदि जुदि सानोबा बिथांमोननि माने हेफाजाब जानाय बायदि जों बेबायदि फ्रि जों कचिंनि बेबस्था खालामदोंमोन मार्घेरिटायावनो जों बेबायदि मोनसे अनुस्थान खालामदोंमोन
प्रयास एकाडेमि होननानै बेवहाय जों 40 स्टुडेन्टखौ सेलेक्ट खालामनानै जों माने एक बोसोरिया फ्रि कोर्स माने जों जेबो उइदाउट माने टेकिं एनि फी आरो जों बेबायदि होनायनि बेबस्था खालामदोंमोन बेनिफ्राय आं मार्केटानिफ्राय फैबाय नगावआव फैनायनि उनावबो नगाव फरायसा आफादजों जों लोब्बा जानानै बेबायदि माखासे बादायाव आं बाहागो लादों आरो बेवहाय आं निजेआनो एक्टिभलि दंमोन बिनि उनावहाय जिहेतु सानथामनि हाबाफारि जायो बा सानब्रैनि हाबाफारि जायो बे सानथाम सानब्रैनि हाबाफारियाव गासै कर्स कन्टेन्टखौ फोजोबनो हाया बेखायनो माखासे स्टुडेन्ट जाय स्टुडेन्टआ आंखौ मोनदोंमोन बिथांमोना आंखौ फैनानै गोबां रिकुवेस्ट खालामबाय बिनि उनावहाय आङो सानबाय आं जिहेतु सार्भिस खालामो बेखायनो आं माने एक्टिभलि नांनो हाया बेखायनो बेबायदि मोनसे जों साथाम साब्रै बेबायदिनो आंनि बायदि सानग्रा सेम लाइनाव सानग्रा बेबायदि जों लोगो जानानै मोनसे अनुस्थान जों जोनोम होबाय नगावआव जों 1.5 बोसोर खामानि मावदोंमोन उरान केरियार गाइडेन्स होननानै दायो आङो बेखौ जोंनि गावनि नखर टाउन मरिगाव टाउनाव जों बेखौ सालायबाय दं उरान केरियार गाइडेन्स जोबोर नमिनेल फिसआव जोङो बेबायदि इकनमिकेलि उइक नखरनि गथ'फोरखौ जों फोरोंनो नाजादों नोंथाङा स्टुडेन्ट लाइफनि मेनेजमेन्टखौ एसे बुंगोन नामा स्टुडेन्ट लाइफआव नोंथाङा माबायदि टाइम मेनेज खालामोमोन माबायदि साननायनिफ्राय लाबोयोमोन माबायदि फ्रेन्ड सार्केलनि गेजेराव गावखौनो गोरोबना थायोमोन फरायनायनि बेलायाव आं सानो आरो आंनि समावहाय आं बेबायदि फरायनायनि जेबो टाइम टेबोल माने पार्मानेन्ट टाइम टेबोल थायामोन आरो अबा समनिफ्रायनो आं नखराव एसे नखरनि बायदिसिना खामानियाव हेफाजाब होनांगौ जायोमोन जेनेबा नखरनि आबादनि खामानियाव मालाबा थांनांगौ जायोमोन आरो फरायसालि थांनांगौ बेथ' नर्मेल कर्स अफ एक्सन बेनिफ्राय जोंहानि न' दखान दंमोन बे दखानाव आं मेक्सिमाम टाइम होनांगौ जायोमोन फुंनिफ्राय मोनाजासिम दखानाव आं थानांगौ जायोमोन माने मेक्सिमाम टाइम उनावहाय आंनो थानांगौ जादों बेबायदियै नर्मेल स्टुडेन्टआ जि टाइमाव फरायनो सम मोनो बे समाव आं फरायनो सम मोनामोन मानोना फुङाव आं दखानाव थानांगौ आरो मोनायाव दखानाव थानांगौ गेजेरनि समाव आं स्कुल आरो गेलेनो थांनाय बायदिसिना बेखायनो बिनि गेजेरावनो आं जि सम मोनोमोन दखानाव थानाय समावनो बा फरायसालिनिफ्राय फैनानै बबेबा थांनायनि गेजेराव जि एसे सम मोनोमोन बेखिनि समावनो फरायनो नाजायोमोन आरो आं बेखिनियावनो आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों बे बाथ्राखौ आं माने बोसोरसे बोसोरनै सिगाङावसो मिन्थिदों आंनि सासे लोगो जाय आंजों लोगोसे फरायोमोन बियो बेबायदि होननानै दायो दुखु इन दा सेन्स माने बुंदों आरो बा बुङो बिथाङा जे सुजुजों थानानैनो आंनि फरायनाय जायासै बेजों आं दखानाव फुङावबो थाफायो मोनायावबो थाफायो आं सासेल' ओरैबायदि स्टुडेन्ट नुदों जाय फरायाब्लानो आनजादाव मोजां मार्क्स मोनो बे जाबाय सुजु बेबायदि बुङो माने ओमफ्राय आं बिनि भुलखौ आं सेफायनानै होदों जे नङा एक्सुवेलि आं नोंखौ ओंखामानानै आं हराव फरायोमोन एसे आं दखानाव थानाय समावथ' नों आंजों थाफायोमोन आरो नों सानोमोन जे सुजुआनो फराया नालाय आं मानो फरायनांगौ खिन्थु आं नोंखौ ओंखामानानै आं हराव एसे फरायोमोन आरो फरायनायनि आसलथे जेबो टाइम टेबोल गैया आं सानो जि टाइम मोनो बेखिनिखौनो इउटिलाइज खालामनांगौ पजिटिभलि इउटिलाइज खालामनांगौ नोंथांनि कर्सिंनि डिटेल्स माबाफोर दं नामा उरान केरियार गाइडेन्स आं फन नाम्बारखौ होनो हागोन मरिगाव खामानि मावगासिनो आंबो लोब्बा दङ जेब्लानो सम मोनो आं फैनो नाजायो 7002330388 Second time. खनसे बुंलाय 7002330388 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन जोंखौ उरान केरियार गाइडेन्स मरिगाव सेन्टार जोबनायावहाय जिहेतु नोंथाङा आथिखालावहाय गलाघाटनि
सुपारिनटेन्डेन्ट अफ टेक्सआवहाय खामानि मावबाय थादों गामिनि गोबां रायजो राजाफ्राबो नोंथांखौ हयथ' गोबां उइस खालामदों आरो बरायदों निस्सय आरो नोंथाङाबो बेबायदि सासे गोजौ थाखोनि अफिसार जानो मोननानै गावनि जिउआव हयथ' देरहासारनायनि जि मोनसे फुंखा सुबुं हिसाबै नोंथाङा सिनायथि जाबाय बर' समाजनि गेजेराव जोबनायाव नोंथांखौ बिदाय होनो सानबाय बिदाय होनायनि सिगाङावनो नोंथाङा सासे जाफुंसार फुंखा सुबुं हिसाबै जोंनि आथिखालनि लाइमोन फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ मा उइस खालामनो नागिरदों बाथ्राया बेनो दिनैनि कम्पिटिटिभ वर्ल्डआव दिनै समाजा गोबां कम्पिटिसन जाबाय आरो केरियार दाफुंनायनि बेलायाव गाव कनसियास जानांगौ गोबां समाव जोंनि लाइमोनफोरखौ नुयो जे गावनिफ्राय बि मटिभेसना फैया मटिभेसना टिचार्सआ होनांगौ बुंनांगौ जायो न'खरनि मानसिया बुंनांगौ जायो नाथाय बै सेल्फ मटिभेसन थानांगौ आरो बेखौ गावनो डेभेलप खालामनांगौ जों काल्टिभेट खालामनांगौ जे सोरबा दिनै आइएसनि रिजाल्ट ओंखारदों आइएस जादों सोरबा डक्टर जादों जोंनि लाइमोनफ्रा बै रिजाल्ट ओंखारनाय समावल' बिबायदिखौ सानो माने आंबो डक्टर जागोन आंबो आइएस जागोन नाथाय सानथाम सानब्रै सानबा थांनायनि उनाव बि मटिभेसना गैया जायो आरो बेखौनो बुंदों साक्सेसनि बेलायाव 99%आ गावनि आरो 1%आल' गुबुन फेक्टर जायो न'खर जायो बा न'खरनि बिगोमा जायो बा फोरोंगिरि जायो बे सेल्फ मटिभेसनखौ जों लानांगौ आरो समाजा बा सिस्टेमा गोबां आवगायलांबाय जों बि कम्पिटिटिभ बेबायदि मोनसे समाजाव गावखौनो गावनि केरियारखौ दाफुंनो थाखाय जों मोजाङै फरायनांगोन बेबायदि नङा जे जों मार्क्सनि थाखाय फरायगोन 99% 95% मार्क्सनि थाखाय फरायनाङा जे जों जि थाखोआवनो थायाथों माथो क्लास 6, 7, 8, 9 कनसेप्टखौ डेभेलप खालामनांगौ कम्पिटिटिभ एग्जामाव कनसेप्टसुवेल क्लेरिटिखौ नायो मार्क्सखौ नाया मानोना एपिएससि होनो थाखाय अनलि ग्रेजुवेट नांगौ नोंनि मार्क्सखौ नाया फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास बेखौ नाया इउपिएससि होनो थाखाय क्वालिफिकेसना सिम्पल ग्रेजुवेट अनलि ग्रेजुवेट खिन्थु इउपिएससिया मा नागिरो एपिएससिया मा नागिरो नोंनि कनसेप्टसुवेल क्लेरिटि नोंनि थट प्रसेस नोंनि रिजनिं लजिकेलि थिंकिंआ दंना गैया लजिकेलि जों साननो हायो ना हाया लजिकेलि जों कनक्लुजन होनो हायो ना हाया आरो बै लजिकेल जि कनक्लुजन बेखौ ड्र खालामनो थाखाय कनसेप्टसुवेल क्लेरिटिया गोनांथि आरो बेखौ जि थाखोआवनो थायाथों माथो क्लास 6आनो जाया क्लास 7आनो जाया क्लास 8आनो जाया बि थाखोआव थानाय कनसेप्टखौ बुजिबानो जायो मार्क्सआ गेदेर बाथ्रा नङा जों नोंथांखौ बिदाय होनो सानबाय बिदाय होनो थानाय सिगाङावनो सारखौबो जों बिदाय होनो सानबाय नोंथांखौ बिदाय होनो सानबाय लोगोसे दिनैनि जितु दसे सम बाथौ बिमुनसानि मोगा मोगियाव नोंथांमोना बेबायदि बाहागो होनायनि थाखाय जों बाथौ बिमुनसानिफ्राय नोंथांमोनखौ साबायखर जासिनांदों बिनि जोबनायावहाय फैगौ मंगलबारनि मागोनि नैथि मंगलबार सान गोथार बाथौ सान फैबाय थादों बे गोथार बाथौ सानखौ लानानै नोंथाङा जोंनि गासैबो धोरोमारि सिबियारि बिथांमोनखौ गोथार बाथौ साननि बे फोरबोनि सायाव माबाफोर उइस खालामगोन नामा खुलुमबाय जै बोराइ बाथौ फैगौ मंगलबार गोथार मंगलबार बे जोंनि दुलाराय बर' हारिनि थाखायनो मोनसे मोजां गोथार सान जोंनि बाथौआ सिबियारिफोरनि गोथार मंगलबार बे दिनखालि थांनाय 3 बोसोरनि सिगां जोंनि असम सरकाराबो बेखौ गेजेटेड हलिडे हिसाबै बेखौ घोषणा खालामदों आरो बे थारैनो जोंनि थाखाय जोबोर बाथौ सिबियारि गासै रायजो राजाफोरनि थाखायनो जोबोर गोग्गाथाव बाथ्रा आरो आं गासैबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनिसिम बे गोथार मंगलबारनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय